Aisman, जों दा फुटबल नायनो थांगासिनो आरो बाथौफुरियाव स्टेडियामाव नोंथांमोना नायलांबाय थादो। Hello guys, जों दा खेला नायनो थांदों मुसलपुर फारसे मिथिला आरोना मामोन। मिथियाला इदि होनलाय बोरै जानोसि नै बाहागिमोन लामा जिं जिं दंग' दङ आरोना नायलांबाय था नै बाहागिमोन लामानि अबस्थाया नुरो आं लास्टाव औ बाथौफुरि मोनां जाबाय आरोना बाहागिमोन नै खालपारा आरो गब्लंगा दं नै बाहागिमोन लामा मोजां मोनबाय आरोना मोनथारसिगोनबो बै ससे थांबानो मोनथारसिगोन जोंना कालिया दासा थाबोबाय हाय लासित बरफुकननि माबा दंलायो बेहाय नै जोंना गान्धीजी डिस्ट्रिक्ट अफिसार नायो गोदान बायदिसिना बानायगासिनो जोंना डक्टर रबि बर'नि मुसुखा दं बेहाय जेजों फैदो बिथिंजानो थांफिननांगौनो दै थांला होननाय गैया थरासा खाराब जालायबाय लामाया बाहाय बांला बारद'लायबाय साइकेला एसे फुला जाहोलायसै नोङो पाउडार बिना फैसा खा पाउडार फुननानै लालायदो दाफबना लादो मोखांफोराव हाइकर्ट मोनबाय आरो बाथौफुरि हाइकर्ट आरोना बाथौफुरिनि नै जोंना माग मेला फुजा जाग्रा बाथौ फुजा जाग्राया मागोआव बेहायनो जायो आरोना बाहागिमोन लामायानो अबस्था गैथारलालै ओइ मन्दिरा नै गेटआ बिथिंजायनो हाबलाङो आरो मोनबाय नै बाथौफुरिनि स्टेडियामा जों दा बेयाव हाबनानै नायनोसै आरोना भिडिअ खालामनो मोननाय नङा खोना बाथौफुरि बर' एकाडेमि HS बेयाव दोननोसै आरो साइकेलखौ जोङो दा साइड जायो सौदावबाय दे खिजुरि सिङावसो बाव माथो दा दंखलखौ मा जि खाथाबलायना होदो मा जादों बुस्थुआ मा गैया सोरना मा गैया खोन्था ताला दं मा गैया ताला दं मा गैया आंना नै तालाबो गैया माबो गैया एख' गैया सोरबा लांबा लांबाय सरकारि माललै ओरै आरो सरकारि माल होननानै आं दा थांनो मोननाय नङा कालिया दास हाबनोसै आरोना जों बाहागिमोन अयथासार सान्दुं आरोना आंखौ नुनायखौ बानायनो नागिरो कालिया बेयाव गेलेगोनबा इमान सान्दुङाव बा नायनांगोन दा ओइ हिनजावफोरनिसो दं माथो जागायबाय नै लागाव मासे थांसोलै मोसौआबो गेलेनो नायदो बाहेरायाव थांबाय एसे गाख्रावना हो खालि टासानो जाला मबाइला मोसौआबो गैला नुगासिनो गैला नायग्राफोरा इखिनि आरोना होलांबाय मानसिफोरलै बलानो एसे थाहैयोल' लागाव ओइ खांख्राइ गारिया माबा होथेफैबायसैलै माला अन्थाइ अबाव लांलाबायनो नागिरदोंब्रा खांख्राइ गारि बलसे जाखांलाय लांबाय भिडिअखौनो लाफ्लाङासै किपारा सावथालसै बिसिना हाफ टाइम जानाय मोसौ मानि नायनो फैदों नै बल गेलेनायखौ नै आरो मासे फैबावदों
नायनो फैदों आरो इसोरबो हिन्जावसाफोरनि बल गेलेनायखौ खेबसे थांखांबाय गल गल बराबर आखाया लोरिखेबाय सावतालिनिया लागावबाय ओइ फाला ब्लार जालांबाय आंना लागाव सेंग्राफोरनिबाथाय पात्ताखौ मोना बलखौ अबेजों अबेजों थाङो ग्रिना मुसलपुर रेडआ जाबाय सालबारि मुसलपुरा गलसे जाबायानो सालबारिया गलसे सोबाय जेबो जायाखै हागोनलै गोद्राय जादों बुस्थुआ नुलायलाङासै फंनैसो होना होलै टेक्ला गल जाबाय नै जारला हाबावबायलै गल ब्रै जाबाय घन्टा हाफ टाइम सिगांनि इदिबा बोरै जानोलै मुसलपुरा बोरै जाखो सालबारिया फुरा होब्रैलांजोबसिगोन नामा आन्डार 13 आरो आन्डार 17नियाव हिन्जावसाफोराबो देरहाबाय सालबारिनानो आरो आन्डार 17नियावबो हौवासाफोरा सालबारिना देरहाबाय उइनार जालांजोब्बाय सालबारिनानो जोबना थांबाय आरोना दिनैनि जोलुर बादायलायनाया बाहागिमोन दा जोङो खेला नायनानै न' फारसे थांगासिनो दं आरोना खेलाया जोब्बाय नालाय साइकेलजोंसोलै उपाय गैया बाहागिमोन नै जा समायना नुखादों ने